फुलायखाबाय गोजाङै नै दैयाबो थौलेनो बारनोला ओरै बारलानो जायो इयो आरो बारनोबावलायबाय नै आरो बारना लाबावलायबाय फुलै बारना लाबावलायबाय नै बेयावनो थौलेयाव थाबाय थालां जासैलाय दा दालाङाव मैदेर फिसा नांथाफैदोंनो बिमा दालाङाव मैदेर फैदों मैदेर फिसा जुं खालामनासो देखायदों आंला गोलै लोगो नै जुङाव खामला दा फरेस्टफोरबो सफैबाय दुरुंजों ओंखारनायसै दांनो मानसि ओंखारलांबाय नै दा बेजों ओंखारनानैहाय ओरै बुथ्रुदलांबा हागोन थाबैनो मानसि ओंखारलांबाय दायो दावखो हो दे दावखो हो दिरुं सिना बे दिरुंखौ बोनानै थांनांगौला एसे थां दुरुंखौ दानागार दिरुं बोना एसे दालां गोजौआव बोखोबाय लखा बारा गिदिर नै जिबायो अखाबो हाना होबावबाय गारिया सफैयाखैराबो लांजोबलायबाय बिसोर मानसियाबो ओरैबायदि जाबायना नै
थिखो जागोन बियो गारियाव सोना लांसिगोन मेंलायथारबाय लांदां बिमाया बैयाव दंलाय बिमाया बैयाव हाग्रा गेजेराव गाबगासिनो दङ बेयाव सोनायसो गारि सिङाव सोनायसो एसे दाउखौबो दा उनजोंहाय सोनायसै आरो गारियाव लांबाय नैयावनो सोदों मैदेर फिसाखौ दा लांसिगोन लांबाय